खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि 2025 बिटिआर बिसायख'थिनि दावहायाव दावहा नांनो जान्जि खाफ्रादों एपिबिआ नंगौ बिटिआर बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव एपिबि ब्लक कमिटिफोर दाफुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो मैया एपिबि राजखान्थि दोलोआ खैराबारि ब्लक कमिटिखौ आबुङै दाफुंनानै लायो। लोगोसे भेरगाव ब्लक कमिटिनि थाखाय कनभिनिं हानजा दानो बिबान होयो। मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बिष्णुराभा भवननि नब्लाङाव अनजालि दैमारिनि दैदेननाय एपिबि हानजाया खैराबारि ब्लक कमिटि आरो भेरगाव ब्लक कमिटिनि कनभिनिं बिबानखौ दानानै लायो। बे बिबान दानाय हाबाफारियाव एपिबि दोलोनि आफादगिरि अनजालि दैमारि एपिबिनि गोबां दैदेनगिरि बारग' एनडिएबिनि सोद्रोमा बिथांमोना बाहागो लादोंमोन। मैयानि बे बिबान दानाय हाबाफारिजों लोगोसे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गोख्रों खामानि मावलांनो थाखाय ब्लक कमिटि दानाया सोलिगासिनो। बेबादिनो मोन 40 बिटिसि बियाबाव बिजाथि होना बिसायख'थि गेलेनो थियारिसै एपिबि दोलोआबो। दिनै जोंहा बेवहाय खैराबारि ब्लक आरो भेरगाव ब्लकनि जइन्ट मिटिं दङमोन ज'हाय आरो बेयावनो दिनै खैराबारि ब्लक कमिटिखौ दानाय जाबाय गोबां मोजां सोद्रोमाफोरखौ लानानैहाय आरो भेरगाव ब्लक कमिटिखौ दानो थाखाय कनभेनिं बडि मोनसे दानानै होनाय जायो दिनै। रायजो राजाफ्राथ' खोनाखाबाय अलरेडि दा जोंसो गाव थांनो हाथ'वाखै माने जोङो स्ट्राक्चार दानायाव जुर होग्रोदों। जोङो फैगौ सप्तानैसोनि गेजेरावनो गुटे स्ट्राक्चारखौ दानायखौ फोजोबनो सानदों। दिनै तामुलपुरावबो मिटिं दंमोन बेयावबो डिस्ट्रिक्ट दानायनि थाखाय स्ट्रं कनभेनिं बडि मोनसे दाबाय। दिनै प्राय गासैबो सावरायनाया जाफुंजोब्बाय। बेबादिनो दाब दाब जायगायाव डिस्ट्रिक्ट ब्लक आरो प्राइमारि कमिटिफोरखौ दानाया फोजोबजोबोब्ला जोङो थोंजोंहै रायजोनि खाथियाव थांगोन। दासिमबो थांबाय थादों खिन्थु फिसा लेभेलावहाय गामि लेभेलाव एरिया वाइज गावबा गाव डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा हाबगासिनो दङ आरो आसा खालामो रायजो राजाया मदद होगोन आरो रायजो राजाया बे अल्टारनेटिभ जिथु होदों बेखौहाय नाजावना लागोन होननानै जों आसा खालामो। बेनो बुंथ'नो हानाय नङा खारन जों CWCआव जिरायनानैहाय डिसिसनखौ लागोन। इलेक्सन फैगोन जेला पलिटिकेल पार्टि हिसाबै डेफिनेटलि जों बाहागो लागोन नाथाय मोनबेसे सिटआवहाय जोङो बाहागो लागोन एबा दारायगोन बेखौहाय जोङो दा थिग खालामथ'वाखै सम फैब्ला मोनथिहोगोन नोंथांमोन। जोङो भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि ब्लक कमिटि आरो भेरगाव ब्लकनि कनभेनिं बडिखौ जोङो दाफुंनानै लादों। खैराबारि ब्लक कमिटियाव जोङो more than 50 बेबायदिहै बिबानफोरखौ जों होनाय जादों। आफादगिरियाव जोङो लाबोदों गोमबोर बर', नेहाथारियाव जोङो लाबोदों सनजित कसारि, थिग बेबायदिनो भाइस प्रेसिडेन्टआव जोङो लाबोदों गोबां व्यक्तिफोर आरो AGSआव जोङो लाबोदों, अर्गेनाइजिं सेक्रेटारियाव लाबोदों, बेबायदिनो more than 50 बेबायदि ब्लक वार्कार्स बा ब्लकनि मेम्बार्सफोरखौ दिनै जोङो लानानै दिनै जोङो खैराबारि ब्लक कमिटिखौ मोजाङै मोजां दाफुंनो हाबाय रायजो राजानि अननायाव। लोगोसे भेरगाव ब्लक हिसाबै दिनै जोङो फुल प्लेजेड खालामाखै। कनभेनिं बडि जोङो 14 जनिया कनभेनिं बडि जोङो दानानै होदों। फैबाय थानाय साननैसोनि समफोरनि गेजेरावनो जोङो भेरगाव ब्लक कमिटिखौबो जोङो दाफुंगोन आरो बे खैदिनमाननि गेजेरावनो जोङो बे भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय आरो 3 समस्तियाव जोङो ब्लक कमिटिखौ थाबैनो दाफुंगोन आरो बेनि उनावनो जोङो भेरगाव जिल्ला कमिटिखौ जोङो दाफुंनानै होगोन। दिनै जोङो खामानि मावनानै बेबायदि गोजोननाय मोनदों जे दिनै रायजो राजाफोरा मोनसे बिकल्प नागिरदों। बे बिकल्पखौ दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड जायखौनोखि अल्टारनेटिभ माने एसामिसाव बिकल्प होननाय जादों। दिनै बे पार्टियाव रोजा सुबुंफ्रा फैनानै खामानि मावनो थाखाय आगबारिबोदों। दिनै बेबायदि नुथायफोरखौ जोङो नुनानै बिमायनो गोसोआव रंजानाय मोनदों, खामानि मावनानै जोङो गोजोननाय मोनदों। दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ जोङो थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव जोङो घोषणा खालामदोंमोन बाक्सानि बरबरि होनना बुंनाय मोनसे जायगायावहाय।
फैयै फैयै 2 मासनि गेजेराव जोङो 2 मास जानोसै बिनि गेजेराव जों गोबांथार खामानिफोरखौ मावनो हादों क'क्राझाराव जोङो पलिटिकेलि 3 जिल्लायाव जोङो रानदों क'क्राझारखौ डिस्ट्रिक्ट कमिटि जों दाफुंनो हादों चिराङाव ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि जों बानायगासिनो दङ बाक्सा जिल्लायावबो जोङो तामुलपुर जिल्ला कमिटि जोङो दानानै लाबाय आरो बाक्सा मुसलपुर जोङो ब्लक कमिटि जिल्ला कमिटिफोरखौ जों दानानै लानो हाबाय प्राइमारि कमिटिफोरखौ दागासिनो दङ अदालगुरियावबो जोङो प्राय ब्लक कमिटि जोङो दागासिनो प्राइमारि कमिटि दागासिनो आरो थांनाय मंगलबारनिफ्राय जोङो भेरगाव जिल्लानि सिङाव खामानि मावदों खूब समनि गेजेराव जोङो भेरगाव जिल्ला कमिटिखौबो जों दाफुंगोन जे जोंनि उद्देश्यआ बेनो जों जाहाथे फैबाय थानाय समाव सुस्थ' राजखान्थि जोङो रायजोनि गेजेराव होलांनो हायो दिनै बे सुस्थ' सासन बेबस्थाखौ होलांनो हायो दिनै बे नोजोरजों जोङो खामानि मावदों दिनै जोङो नुनो मोनदों जे थांनाय 22टा बोसोराव 3 पलिटिकेल पार्टिया दिनै जोंखौ राज खालामलांबाय दा बिनि गेजेरजों हसाके बिथांमोननि मावनाय दांनाय बिथांमोननि साननाय हनाय बेसांखिनि दं दिनै बिटिसिनि नागरिकफोरा जनसाधारनफोरा हसाके सन्तुष्ट नंगौना नङा बेखौ नायबिजिरनायनि सम जाबाय आरो दिनै जथेस्थ'खिनि सचेतन राइजफोरा दिनै बुंनो नागिरदों जे बिथांमोना जिबायदियै बे 22टा बोसोराव राज खालामलांबाय बेदों दिनै बिटिसिनि 35 लाख जनगणआ सन्तुष्ट नङा दिनै बेखौ फोरमायदों बेनिखायनो दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ खोब खम समनि गेजेरावनो गोबांथार खामानि मावदों गोबां पार्टिनि जानानै आरो जों थाबैनो सेन्ट्रेल कमिटिखौबो फुल प्लेजार खालामफुंनो हागोन बेखौ जों आखाबादि आरो रायजो राजाया जोंजों लोगोसे दङ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बीएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय बीएसएस डिप्लोमा इन मेडिकल रेकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बीएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन